दाननाय आं नङा आंनिब्लाथ' बिबखौनो लाबोदोंमोन होनबा बियो बस sial distab. Halo? Oh, Dabla. जोंनि पुराना आपडेट लासै फै। मा? पुराना आपडेट? आरो खांख्राया दंफायो नामा नोंनो? दे जागोन दे। अके। अके। दे मा? ओइ माबालै फाग्लाया पुराना आपडेट लिंहरदो। थु माबोरै? फनानो फैलायबायलै। हेल'? बैथा। जोंनि पुराना आपडेटआव लागै फै। मा? पुराना आपडेट? माबाफोर जादों नामा? इमारजेन्सि दं? ओइ नै दंखलाव आथिं सुदोंमोन दे थांगासिनो दे होमबा दे। दानो। दे। अके। Thầy mà giờ bây giờ đấy chứ sự vô lý suốt đi nào mà cái này là berisi kalamun ra rừng rồi lằng lắm mà chưa hello. Harai. जोंनि पुराना आपडेटआव लासै फै। मा फाग्ला? थागासिनो दोङो दे। दे। मा खालामनो बेयो पुराना आपडेट हाग्रा बारियाव गुवार बारियाव दा टाइम गैखाया बि ससमा गोसोमखौ गारना दे है मा गैसाङाखौ दाखु मा दं इयावलाय मा जाबोखोब्रा ससमायानो खालामदों बे ससे फैनायावनो नोंहा आथिं खरा जालायबा माबोरै जानो जायाबा अके सासे फैबावबाय मा जाखोब्रा मा लिंहरखो गासिबो दं जिरायलाय बाथ्रा दं इमारजेन्सि बाथ्रा दं आच्छा मानोबा लिंहरदोंमोन र' जम सोरनियाव फैसा दङ हो ओइ मानो दांदों जमासो खालामनांगौ बेयाव मखौ होब्रा गैयालै आंनाव फैसा गैया 10 थाखाल'सो दं होब्रा मन्दिरनि नामालाय माया मन्दिरनि जालाबायनो बेलाय होलाय है 10 थाखाल'सो दे दं 10 थाखाल'सो दंमोन फट' साबनानै खनै नोंनाव गैयालै आंनाव नोंनाव फैसा होथारदों फैसानि गैया फैसानि गैया दिलै बोलै दालाय बारि खाथि बिलाय Hei Mita, nengora nama. Nengora nama. Ma. Tukang kang iya. Ma tukang kang iya. Rezori nama. Jadi kalau misalnya nengke. Bere. Terus kalau susah beda. Dah bos tak dengan dari kelam. Kurda hebat bagian. Nangge. Tulis tak kebaik. Hei bro, bos tak kamu mbak. Kita ke sana mana?
थाखा दस थाखा दस नैजि बेसे जाखो 10 थाखा थाइथामालाय बहा खाथिनो इखौ हर आंनो ब्रैजिथाम रां जाबाय फाग्ला माग्लाम जादो 30 रां जामारबाय नै 40 रांखौ मा खालाम सेर बक्स लानानै फैदो बेनिफ्राय थाइथामनि आंखौ थाइनै होगोन होननानै थाइबानि सालान लाना दासो थाब-थाबनो मोनसे काहानि दं आं खोन्थागासिनो दं जमा पार्टि जादों आंखौ लोगो लाया गावनि लोगोखौनो न' खाथिनिखौनो इदि गारना थांबालाय थांनि आंबो मा खालामदों बिसोरो बुदानाय खिनिखौल' जाग्रा दे हिसाबनि आंनो बारा नांथारगोन ना बन्दुफोर मा लोंदोब्रा नोंसोरलाय माथो नोङोथ' नुनाय नुदोंलै नोंसोरबो नै गिलास बाराया इनिसो जाहैबाय होमबा दे जिराय बे दोङोबा कापसेसो हरलै एसे गुवार जा गैथारालै फैसा थाखाबो दे नोंसोरनिखौ सेंग्रा मानसि लोंनोसै दे जेबो नङा दे बेयाव सेनसो लायनो फैदोंमोन आं दे आंनिया जाखांनायसैलै ससमाखौलाय मेगना ओंलै सान्दुङाव सना लाखांबायना आरो थिं सायला होथारनांसिगोन बेयाव मान नस्थ' गैला माया जाजोबदो नास्ताखौ आं जाखलै नैसो मायासो लांदों नों मा जेसिबि बायदि जायो नामा आं बेखौ दहायसो बावदों ओरै जावो आरो ओरै सोयो जेसिबि ना माने जेसिबियासो ओरै हाखौ ओरै जावखांनानै ओरै गैलायला माथो दिनैबो बेखौ सोर लिंहरबाय थायोलै जेसिबि नामा बियो नास्ताखौ दिनैबो जाजोबनो हाबायना बे नोंनो जाजोबदों ना होनसै नामा होदो थांसैलै साला जेब्लाबो लोंनायाव डिस्टार्ब फैबाय थागोन साला नास्ता माखासे जाजोबगोन बेयाव फायनांला नोङो आरो मा खिन्थाहरबावदो Bagus nih, bra, bisa delay. Ada muka nih bisa tuh terus. Dan muka guna iba saya. जेसिबिया मोनफायबा उपाय गैया आरो जों जाखानाय नंला आंनियाथ' फैसायानो गैया है फायमारदोसो दङ ओइ भाइ नों फायनांलालै भाइ नोङो फायनांला नों फायनांलालै जोंनो फायनांला नोङो नास्ता जानांला नोङो जेसिबि बायदि जाना होबाय थायो नोङो फायनांला नोङो थांफिनदो मोखौसो दोस्लाय थांनाय दं आं मोखौसो निया बुजाना नोंसोर बुजानो गोसो गैला थां होमबा थां खुलुमबाय लोगोफोर नैबे जोंनि गोदान भिडिअ फाग्ला प्रडाक्सननि जोङो फाग्ला चेनेलखौ दोनथ'बाय बेयावबो होगोन मालाबा भिडिअ आरो नैबे फाग्ला प्रडाक्सनाव जोंनि नैबे गिबि भिडिअ
आरो बेवहाय जोङो लोंनाय समाव जाय बांसिन नास्ता जायो बेखौ माने जोङो JCBनि नाम होदों। ओंखायनो नोंथांमोना लोंनायखौ एसे बायोब्लाबो जेबो साननाङा। बे माने जास्ट रलसो नालाय एक्टिं खालामनाय आरो जों बेफोरबायदि भिडिअ बा लोंनायनि भिडिअ होगोन होननानै जोङो सानाखै आरो होबावला होननानै जोङो माबाखाबाय थिग खालामखाबाय। जों बिदि लोंनायनि भिडिअ होला। जायखिजाया नोंथांमोना बे भिडिअखौ एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला प्लिज माने अननानै लाइक खालामदो। बेनिफ्राय जुदि एसेबो मोजां मोनथाराखैब्ला माने डिसलाइक मारि, जोङो जेबो दुखु मोना। आरो बेफोरबायदि माने बा बेफोरबायदि नङाबाबो बेलेग बायदि भिडिअ नायनोब्ला माने कमेडि भिडिअ नायनोब्ला प्लिज अननानै बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। जोंनि मोनसे रिकुवेस्ट, बे गोदान चेनेल नालाय आगोलो जोङो फाग्ला फाग्लायाव गोबां टाइम ओरैनो हेंगारबाय। ओंखायनो जोंनि खस्थ' खालामनायखौबो नोंथांमोना बुजिखायो बा मोनसे भिडिअ एडिटिं खालामनो थाखाय बेसे खस्थ' जायो। जाय भिडिअ एडिटिं खालामफेरग्रा बेफोरो मिथिखायो। स' हेल्प खालामदो एसे बर'जों बर'। जै बर' हारिनि।